खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारी एमपि जयन्त बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना दिल्लीयाव थांनानै मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैदों। सोलिबाय थानाय बाजेट जथुमायाव 125थि संबिजिरारि सोदांनाय बिलखौ लाबोथारनांगौनि थाखाय नखर मन्थ्रिजों सावरायहैनाय जादों होनना फोरमायदों मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ। बिनि अनगायैबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुमायाव गाहाय आलासि महरै मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ हांख्रायनाय जादों होनना फोरमायदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिटिआर एकर्डजों फैफानाय बिकेडब्लिउएससिआ दासिमबो बिसायख'थि खुंनो हानाय महर मोनाखै, गामिफोरा मोजाङै सोसनजायाखै। बेफोर गासैबो खामानिफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि दाबि खालामदों इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीआ। फैगौ आसाम एसेम्ब्लियाव दाबि खालामनायफोरनि मोजां फिथाइ थायाब्ला गोख्रोङै सोमावसारनो साखाफारा जाखाबाय होनना बुंदों बिथां मनरन्जन बसुमतारीआ। मख'नो गोनांदि बिटिआर एकर्ड जानाया 5 बोसोर जाबाय, नाथाय दिनैसिमबो मावफुंजायाखैसै। बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बिकेडब्लिउएससिआ थारैनो मुंल'सो जानानै थासिगोन नामा बिकेडब्लिउएससिआ, जायनि जाउनाव इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीआ गोख्रोङै बुंदों। फैगौ आसाम एसेम्ब्लियाव जोंनि दाबिफोरनि मोजां फिथाइ थायाब्ला गोख्रोङै सोमावसारफिननाय जागोन होननानै बुंदों। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय बारग' एनडिबिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोना फोरमायदों बिश्वनाथ जिल्ला गहपुराव गासै 400सो बारग' एनडिबिफोरा मोननो गोनां रिहेबिलिटेसनखौ मोनाखैसै। थांनाय बावैसो सान सिगां फाइनेल लिस्ट आउट जाबाय, नाथाय गहपुर बिश्वनाथ हालामनिफ्राय भेरिफाइड जाखानाय बारग' एनडिबिफोरा 400सो थालांबावबाय होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों बिथांमोना। जुदि थालांनाय बारग' एनडिबिफोरनो रिहेबिलिटेसनखौ होनो हायाब्ला थानायाव थानाय साफ्रोमनिबो भेरिफिकेसनखौ उइथड्र खालामना लाफैनांगौ होनना बुंदों बिथांमोना, जाहाथे सेंग्राफ्रा फ्रि जानो हायो। छत्तीसगढ़नि विजयपुराव रैखाथि हान्जानि गोख्रों अपारेसनाव गासै सा 30 नक्सालियाफोरखौ गावथारनो हादों आरो बे गोख्रों अपारेसनाव मोगा-मोगि गावलायनायाव रैखाथि सान्थ्रि हान्जाफोरनि मादाव सानैया जिउ गोमादों होनना खौरां मोन्दों आरो गुबुन सानैया गोब्राब जोखोम जानानै गोब्राब थासारियाव दं होनना खौरां मोन्दों। बे जाथाया मैया रबिबार फुंबिलि समाव छत्तीसगढ़नि विजयपुराव थानाय नेशनेल पार्क ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव जादों होनना मिथिनाय जादों। बिटिआरआ जेनेरेल काउन्सिलसो। जोंनि बड'लेण्ड काउन्सिलआ बिटिआर जायोब्ला जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दं। जुदि बोरैबा जेनेरेल काउन्सिल जायो अब्ला जों ट्राइबेलफोरा अराय समनि थाखाय आसामनि मानसिफोरनियाव हान्थु खरायनानै मागिनानै जानांगोन बुंदों डिजिपिनि आफादगिरि फारमिनास नार्जारीआ। दाखालि जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों डिसिनो, बेनो जाहैबाय 125 दा एमेन्डमेन्ट मोनसे जोंनाव सोलिगासिनो दं। बे 125 दा एमेन्डमेन्टआ 2019आवनो बे जिनिसखौ माबानाय जादों, जे जाहैबाय नोङो त्रिपुरानि राजा प्रद्युत देब बर्मा बिथांमोननि त्रिपुरानि दिमानाव थारमाने त्रिपुराया ओरैबादि गाज्रि अबस्थासिममोन 6 सिडुलाव जे बिथांमोना माने सालायथावथावै बायरानिफ्राय हाबनानै गासैबो बांलादेशिफ्रा हाबजोबनायलाय दा बिथांमोना गोबाव समनिफ्राय 40 बोसोर डिमान्ड खालामबाय थादोंमोन जे मोनसे जोंनि 6 सिडुला रिभिउ जानांगौ बा नोङो डिलिमिटेसन जाफिननांगौ बा रेक्टिफिकेसन जानांगौ, सुद्रायफिननांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामबोदोंमोन। दा थिग बे रोखोमै 2019आव बे 125 दा एमेन्डमेन्टखौ भारत सरकारा गनायथि होदों। लोगोसे बियो थांनाय बोसोरनि 2024नि डिसेम्बर मासाव पार्लामेन्टआवहाय राज्य सभायाव बेखौ डिसकास जाखांबाय, थारमाने राज्य सभायाव पास जाखांबाय। दायो गोदानै भारत सरकारा जे मोनसे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनिफ्राय मोनसे मेम'रेन्डाम बिनायखाय जोङो दाखालि इउटिअ इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम लोगोसे डिजिपि द्वारान्चल जन परिसंगम ज' मिलायनानै जोङो मोनसे
राफोद सुद्रायनानै थांनाय समनि बिटिसिफोरखौ सुद्रायनायनि मोनसे सम मोननायखाय बिथांमोननि जे डिमान्डआव जोंहाबो 6 शिड्युल बिटिसि दंखाय बेहाय प्रযোज्य जानायखाय जोङो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभफोरनिफ्राय बिनायखाय जोङो मोनसे मेमोरेन्डाम होनाय जादों आरो बे मेमोरेन्डामा मोजां आरो जों बुङो जे बे मोनसे बर'फोरनि बा बिटिसिनि जुनै मोनसे गोल्डेन चान्स जे जोंहा मा खमिफोर दंमोन मा सुद्रायना लानांगौ दंमोन माबाफोर जे बेफोरखौ जोङो रेक्टिफिकेसन खालामनायनि मोनसे सम मोनबाय आरो मा डिमान्ड बेखौ फोरमायना बे डिमान्डआ 17 चार्टार अफ डिमान्ड गासै 17टा डिमान्ड दङ बेखौ फरायना खोन्थाला गोबाव टाइम लागोन नोंथांमोननो आङो पर्टेल मिडियाफोरनो हरजोबगोन जेन' बेखौ गासै पाब्लिकनो प्रसार खालामना होयो पाब्लिकफ्रा फरायनो मोनो दा बाथ्रा जाहैबाय बे 125 दा एमेन्डमेन्टआ बियो बिटिआर एकर्ड बा बिटिआर साइनजोंहाय फैफानाय नङा बियो आलादा नो डाउट बिटिआरजों लोगोसे 125 दा एमेन्डमेन्ट जों लोगोसे 280 आर्टिकेल जे कन्सोलिडेटेड फान्ड डाइरेक्ट फाइनेन्सनि बेखौ बिफानाय जादों एमेन्डमेन्ट खालामनानै खिन्थु जोङो क्लियार खोथा नोंथांमोनखौ होनो बे 6 शिड्युल एलेखानि जुनैल' फाइनेन्स कमिसन आरो नोङो 6 शिड्युल जे नोङो संबिधान दङ बिनिसो एमेन्डमेन्ट दा ओंखायनो जों होनदों जे जोंहा मोनसे मोजां सम बे समखौहाय जोङो हगारालासे जोङो बेखौ जोङो जेन' जोंनि बिटिसिनि मोजां जायो भबिष्यतआ बेनि जुनै जोङो मोनसे मेमोरेन्डाम होनाय जादों दा बाथ्राया जाहैबाय बेवहाय जोङो सालिजारि खालामनानै नायोब्ला नोंथांमोना नुगोन जे थांनाय बाराव मोनसे बिटिआर एग्रिमेन्ट जानानै फैदों दायो इमप्लिमेन्टेसननि नामाव दायो बिटिआरखौनो संबिधानिक मर्यादा मोननायनि खाथिराव जोंनि गोबां पलिटिकेल दलफोर नन पलिटिकेल जायफोर अर्गानाइजेसनफोर दङ बिथांमोना दिनैनि दिनाव नांगासिनो दङ दा जों होनदों बिटिसिआनो बाहाल थानांगौ मानोना बिटिसिआ आयेननि मोनसे रैखा कवच दङ दा ओंखायनो बुंनो थाङोब्ला बियो जोंनि थामोनथा हारिनि बा गोबाव सम जोरनायनि मोनसे रायजो खुंथाय खुंलांनो हानायनि मोनसे बिथा बे बिथाखौ जोङो मालाबाबो खोमाना लानो हाया दा ओंखायनो जों होनदों जे जुदि दानि समाव खोथाथे खोथा बिटिआरखौनो जुदि संबिधानिक मर्यादा खालामबायब्ला बा हमना लादो बिटिसिआ गैलाब्ला दा नोंथांमोना सोंनो हागोन बिथांमोनाव जुदि बिटिसिखौ डिनाउन्स खालामबायबा बा बिथांमोना होनो बिटिसिनि इउनिभार्सिटि 10 दा फेब्रुवारिखौ फालिनाया मिनिंलेस बा बिटिआरसो जाबाय बिटिआरखौसो जोङो सरकारि भाबै मर्यादा होगोन ठीक আছে दिनैनि दिनाव बिटिआरानो जाबाय जुदि बिटिआरा जाबायब्ला नोंथांमोना सों बा जोंबो सोंगोन जे बिटिआरा बबे आयेननि अब्लिगेसननि सिङाव दङ बा बिटिआरा बबे प्रभिजननि आन्डाराव बिटिआर जन्म जाखो बा जागोन मानोना जों मिन्थिगौ बिटिआरा जेबो आयेननि अब्लिगेसन गैया लोगोसे जुदिও बिटिआरा जुदि आयेनगत भाबै जुदि मर्यादा मोनोब्ला बेहाय नोंथांमोना सों जोंनि बिटिआरा 6 शिड्युलाव ना 5 शिड्युलाव दा बे जेबो गैया जों ओंखायनो होनदों जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ बिटिआरा मोनसे जेनेरेल काउन्सिलसो मानोना बेयाव आयेननि जेबो अब्लिगेसन गैया जेरखम दार्जिलिं GTA गोरखालेन्ड टेरिटरियेल एडमिनिस्ट्रेसन बेहाय ना 5 शिड्युल ना 6 शिड्युल जेबो मर्यादा गैया दा ओंखायनो होनदों जोङो जायफोरनाखि आदा प्रमद बर'मोन फेरेंगामोन गबिन्दमोन बिटिआरखौ जे मबे संबिधाननि मबे प्रभिजननि आन्डाराव नोंथांमोना दानाय जाखो बेखौ सों आरो जों मिन्थिगौ जेबो गैया बिटिआरा मोनसे जेनेरेल काउन्सिलसो ओंखायनो जों बार सिगांनिफ्राय होनबोबाय थादों जुदि जोङो हसाखै जोङो दिनैनि दिनाव बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै लायोब्ला बेवहाय नोंथांमोना मर्यादाखौ माबोरै मोनगोन नैबे जाहैबाय बिटिआर एग्रिमेन्टनि MOS मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बे मेमोरेन्डाम अफ सेटेलमेन्टनि अनुजायैसो संबिधानाव जायगा मोनगोन बहा बेसेबां क्लजफोर दङ बेफोरसो हाबगोन ठीक আছে बे रोखोमैनो जाबाय बेहाय बिटिसिनि क्लज नाम्बारफ्रा फैफिनला जुदि बिटिसिखौ जुदि डिनाउन्स रिजेक्ट खालामोबायब्ला केन्सेलेसन खालामबायब्ला बातिल खालामबायब्ला जेरखम BScनि सानसुमा खुंगुर सारनि MOSआ बिटिसिआव हाबाखै
बिटिसिनि एमओएसआबो बिटिआरआव हाबा बे आलदा आलदा एमओएस दा जायनि जुनै होनदों जोङो बिथांमोननि एमओएसआव बबे जायगा बबे दफायाव लिरनाय दङ जोंनि बिटिआरआ 6 सिडुलाव थाफिनगोन बा बबे दफा बबेयाव लिरनाय दङ जोंनि बिमानि रावा 8थि फारियाव थाफिनगोन बहाय फंसेल' लिरनाय दङ 6.2 आव जे जोंनि बिमानि रावा आसामनि एसोसिएट लेंगुवेज जाथोंसै होननानै आसामनिसो बहाय 8थि फारियाव थाफिननायनि खुनु खोथा लिरनाय गैया बा बहाय नोङो खुनु 6 सिडुलाव थाफिननायनि खोथा गैया होमब्ला मा जागोन बेलाय मा जानो थांगासिनो दं बेथ' जेनेरेल काउन्सिलसो जायनि जुनै जोङो होनदों जेनेरेल काउन्सिलाव आर्टिकेल 280 आ एमेन्डमेन्ट जाया 280 खौ डाइरेक्ट फाइनेन्स कमिसनखौ हरगोन 6 सिडुलनोसो आरो 6 सिडुल जेसेबां 10टा काउन्सिल दङ बिथांमोननि जायगायावसो 280 आर्टिकेला एमेन्डमेन्ट जानानै कनसोलिडेटेड फान्डनिफ्राय फैगोन नोंनि बिटिआरआव बोरै फैनो बिटिआरआथ' ना 6 सिडुलाव दं ना 5 सिडुलाव दं जेबो मेनसन गैयाब्ला मा जाखो बियो जेनेरेल काउन्सिल जायनि जुनै जोङो होनदों पलिटिक्स गेलेबाय था खिन्थु जोंनि थामोनथाखौ मानो फोजोबनो नागिरदों जोंनि थामोनथाया बे एलेखाजों लोगोसे गासै जाथि हारिनि रैखा कबच जों बेखौ रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया नोंसोर इउपिपिएल खालामो बिजेपि खालामो बिपिएफ खालामो कंग्रेस खालामो जोंहा बुंनांगौ खोथा गैया खिन्थु जोंनि थामोनथा मोनखानाय 6 सिडुल ट्राइबेलजों लोगोसे 35 लाख जनसंख्यानि जे मोनसे रैखा कबच बेखौ मानो फोजोबनो नागिरदों दा दिनै जोङो ओंखायनो बुंदों जे रायजो राजाफ्रा गोजावा मारैनो नोंथांमोना पलिटिकेल लिडारफोराव सोंनानै लाब गैया जायफोर गोरों गोरा लकेलनि जायफोर गोरों गोरा प्रफेसर डक्टरेट बिथांमोनाव सों जे बिथांमोननिफ्राय नोंथांमोना मोजां उत्तरखौ मोनगोन जोंनि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला बिनि पजिशना मा बिनि स्टेटासा मा ना बियो 5 सिडुलाव थागोन ना 6 सिडुलाव थागोन ना 8 सिडुलाव थागोन बेबादि जेबो लिरनाय गैया अब्ला बे जेनेरेल काउन्सिल जानायखायनो थांनाय बारनि बाजेटआवबो कार्बि आंलं डिमासाफ्रा बांसिन मोनलांदों जेनेरेल काउन्सिल जायोब्ला नोंना 6 सिडुलनि जे फान्ड फैनांगौ बे फैला जेनेरेल भाबै नोङो बियो मोनसे बोसोरखिया माबा मोनसे एमाउन्ट हरनानै बेखौ सालायनायनि बेबस्थासो बे खिन्थु नोंने 6 सिडुलाव थायोब्ला 6 सिडुलनि मथे जेरखम बिटिसिआव 12% मोननायनि दङ सालाना फाइनेन्स जे बाजेट हमो बिनि प्रपर्शनेट फान्ड जे बिटिसि डेभेलपमेन्टनि जुनै 12% मोनगोन होननानै बथ' जेबो लिरनाय गैया जायनि जुनै जेनेरेल दा रायजो राजाफ्रा जेनेरेल काउन्सिलाव थानो आदा प्रमद लाबोनाय काउन्सिलाव थानो ना हाग्रामा सार लाबोनाय 2003 नि 6 सिडुलाव थानो बे रायजो राजाफोरनि सायाव जोंथ' होनो 6 सिडुलखौ नांगौ खुनु कमप्रमाइज गैया जायनि जुनै जोङो गथै एलेखायाव बेखौ लानानै एवारनेस प्रग्राम थांगोन जे जोंनि काउन्सिला जुदि बिटिआर जायोबा जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ आरो जुदि बिटिसि 2003 नि थायोब्ला जोंना 125 दा एमेन्डमेन्टआबो बहाय प्रजेक्ट जागोन मर स्ट्रेंथेन खालामनो हागोन जेन' रायजो राजाफ्रा बे खोथाखौ मोजाङै बुजियो जुदि जोङो जेनेरेल काउन्सिलाव थांबायब्ला जोङो भबिष्यत अन्धकार चिरस्थायनि जुनै आसामनि सिङाव हान्थु खराय खराय जोङो मागिबायनानै जानांगोन दासि बादि जानांगोन मानोना जेनेरेल काउन्सिलाव जेबो स्टेटास गैया नोङो ट्राइबेलफोरनि रैखा कबच गैया बेखौहाय नोङो इमप्लिमेन्टेसन खालामनायानोसै खालामैयानो स्रा गालखालेन माबा जिटिए गुरखालेना दोननाय 6 सिडुल मोननो जुनै हाहाकार जानानै दङ बेथावबोथ' 6 सिडुल गैया दा जोंनो मोनखानाय 6 सिडुलखौसो नागारनानै बिटिआरनि मुङै जेनेरेल काउन्सिलखौ फैगौ समाव इमप्लिमेन्टेसननि नामै प्रजेक्ट खालामखानो नायगासिनो दङ जायनि जुनै साबधान जादों रायजो राजाफोर गोरों गोरा रोंगौ रागौ लेखा गोरोंफोर जायफोरनाखि बिथांमोननि उन माने सोलाबायग्रा खिबु उन गिदिंबायग्रा नोंथांमोननि गियान आरो बुद्धिफ्रा जोबजोब्बाय नामा बेखौ फराय सों जोंनि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला 6 सिडुलाव थागोन ना 5 सिडुलाव थागोन बेबादि जेबो गैया मानोना बे ड्राफ्टिंखौ जों नायजोब्बाय एमओएस मथनसो जागोन बेयाव सोदेरनोबो हाला सोसननोबो हाला बेवहाय सोदेरनोबो हाया नोंथाङा दानख'नोबो हाया बे एमओएस मथन जागोन जेसेबां क्ल'ज नाम्बार दङ आरो जोङो दाखालि जोङो प्रमद बर' बिथांखौ मोनसे चेलेन्ज खालामदोंमोन बुंनो थाङोबा बिथांनि मेम'रेन्डामखौ मानो पाब्लिकलि खालामा 125 दा एमेन्डमेन्ट
बिथाङा जे दिल्लीयाव हारसिं थांनानै हैदों बेखौ रायजो राजाफोरनो पाब्लिकलि मानो खालामा जोंनाथ' जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ पाब्लिकनो रानलाबायगासिनो दङ जोङो मा रोखोम 125 दा एमेन्डमेन्टनि थ्रु जोङो 6 शिड्युल बिटिसिखौ स्ट्रेंथेन खालामनो नागिरदों दा ओंखायनो जों होनदों बे मानसिखौ फोथायजाया थांनाय बारावबो बिटिआर एग्रिमेन्टनि नामै सोरखौबा नोङो दैदेनगिरिफोरखौ देखायालासे नायहोआलासे मेगन मोसिबनानै सुहि लादलाबायबाय आरो मा जोंखौ एबारबो बिथाङा हारसिङैनो 6 शिड्युलनि एमेन्डमेन्टखौ बा 125 नि एमेन्डमेन्टखौ हारसिङै हैनाय गोहोआ बोरै मोनखो बा हैबाय जेनेबा बेखौ मानो पाब्लिकलि दिनैसिम मानो खालामदिया जों ओंखायनो होनदों प्रमद बर' बिथांखौ बिथांमोननि मेम'रेन्डामाबो पाब्लिकलि खालामनांगौ जोंनि डिजिपि इउटिअनि मेम'रेन्डाम बा गथै सार्वजनिक बिटिसि सिभिल ससाइटिनि जे जों डिमान्ड होदों बिटिसि जे 125 दा एमेन्डमेन्ट 6 शिड्युल एमेन्डमेन्ट बेखौ जोङो पाब्लिकलि खालामगोन आरो लोगोसे जाहैबाय जुदि 8 शिड्युल आरो 6 शिड्युला थाफिननांगौमोनबा बिथांमोननि एमअएसआव बाव लिरदेरनांगौमोन क्लज नाम्बार जे 2003 आव मोनखानाय जोंनि 90 फारियाव हाबनाय बिमानि रावा बिटिआर 2020-27 जानुवारियाव एग्रिमेन्ट जानायाव थाफिनगोन होननानै बेथ' लिरनाय गैया बा बे रोखोमै जोंनि बिथाया 2003 आव मोननाय 6 शिड्युलाव हाबनाय रोखोमै जोंनि बिटिआरआ एकेरा 6 शिड्युल कनस्टिटिउशननि सिङाव जागोन होननानै लिरनांगौमोन बेथ' बिथांमोनाव गैया जायनि जुनै जोङो होनदों बे एमअएस मथनसो जागोन बेहाय रावबो सोदेरनोबो हाला दानख'नोबो हाला दा ओंखायनो जों होनदों रायजो राजाफोर बे रोखोम जुदि एमअएस मथन जायोब्ला जोंनि काउन्सिला बिटिआरनि नामै जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ जोङो नंखाय खोथा प्रसार खालामनाय नङा गावबागाव गियान आरो बुद्धि दङ बिबेक दङ बेफोरखौ बोदलानानै नाय कनस्टिटिउशनखौ नाय बे ड्राफ्टिंआव जोंनि बिटिआरआ 6 शिड्युलाव थाफिनगोन बिमानि रावा 90 फारियाव थाफिनगोन होननाय लिरनाय फंसेबो गैया जायनि जुनै जोङो होनगासिनो दङ जोंनो 2003 नि बिटिसिखौनो नांगौ लोगोसे जोङो बेखौ आरो गोख्रों खालामगोन धन्यबाद आरो आङो मोनसे साबधान बानाय होयो बे जाहैबाय जे जानजि खाफ्रानानै दङ 4 कोटि 5 कोटि गारनानै जायफोर एमसिएल एम जानो थांगासिनो दङ नोंथांमोना जेनेरेल काउन्सिल जायोब्ला बे जेनेरेल काउन्सिल गोहो गैयै काउन्सिलाव नोंसोरो मा रोखोमै सालायहैगोन मानोना बेवहाय जेबो लिरनाय गैया दिनैहाय नोंथांमोना जे जोंना फाइनान्सियेल इयाराव इसेबां फैगोन बा जों इसेबां इउटिलाइजेसन खालामनो हागोन पाब्लिकफोरनो जोङो जे खोथा होदों बेखौ मावफुंनो हागोन बे रोखोम जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना मावहैनो हानायनि जेबो लामा गैया मानोना बे जेनेरेल काउन्सिलाव डिस्टिंक्ट भाबै माबा मोनसे इयारलि सालाना इसेबां खरर हरगोन होननाय लिरनाय थायाखै बिथांमोननि एकर्डआव जायनि जुनै होनदों जोङो माबा मोनसे आसाम सरकारनि जा हरजायो थफ्ला हमना लादो नोङो बोसोराव 50 करोड़ हमना लादो नोङो बोसोराव 100 करोड़ बेखौनो रानफ्ले खेफ्ले नोंथांमोना रानलायनानै सालायनांगोन ना नोंथांमोना गावसिनि स्टेटास मेनटेन खालामनो ना गारियाव थाव सोनो ना मिटिं खालामनो बे जेनेरेल काउन्सिलाव नोंथांमोना गेलेनायनिफ्राय गेलेयैआनो साबसिन